Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel बारबाय नोंथांनि फिनार बाव गोदान जलाव फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां थामनेल बा टाइटेल होनानै बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासे जोबजासिम लांदो लोगोफोर आं नोंथांमोनजों मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों बे भिडिअआ मा होनना बुङोब्ला बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर गावनि बिसि असेखौनो मा होनो जिउ फोजोबनानै मा होनो फबना दोनखोमादों आरोना गावनि फिसाय असेयानो ओमफ्राय बे भिडिअखौ आं दा दसे उनाव होगोन ओमफ्राय आं बिनि सिगां मोनसे क्लियार खालामना होखानोदे लोगोफोर ओमफ्राय बे जाथाया अबे डिस्ट्रिक्टआव जादों मा गामि बेखौ जेबो मोनथिनाय जायाखै आरो दै ओमफ्राय जाय मानसिया हगारदोंमोन बे मानसिनाव आङो कमेन्ट बक्सआव सोंहरदोंमोन मा जायगायाव जादों होननानै ओमफ्राय बिथाङा रिप्लाय होआखै आरो ओमफ्राय गोबांथार मानसियाव सोंहरदोंमोन बिथांमोननोबो रिप्लाय होआखैमोन खिन्थु दाहायफोर रिप्लाय होयोब्ला आं बे भिडिअनि गेजेरजोंनो कमेन्ट बक्सआवहाय जायगाखौ माबानानै होगोन आरोना कमेन्ट फिन खालामना होगोन कमेन्टआव नोंथांमोना नायनो हागोन आरोना जायगाफोरखौ मिथिनो लुगैबा जुदि बिथाङा रिप्लाय खालामबासो दै नोंथांमोननो खिन्थाना होनो हागोन खिन्थु रिप्लाय खालामबाथ' मोनथिनाय नंला आरोना बे जायगायाव मा जायगायाव जादों बबे जायगायाव जादों बे घटनाया बेखौ आं नोंथांमोननो खिन्थानानै होनो हानाय नंला आरो थेवबाबो आं नैबे भिडिअखौ लाना फैबाय ओमफ्राय नोंथांमोना नायनानै सोरबाफोर मोनथियोब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों नोंथांमोनाबो खिन्थाहरनो हागोन आरोना ओमफ्राय लोगोफोरा आंनि बे भिडिअखौ होयैनि सिगां नोंथांमोनसिम मोनसे गुरै खावलायहरनाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम नैबे अखा हानाय बोथोरावबाबो साथा लालायनानै भिडिअ बानायदों आं नोंथांमोननि थाखायनो ओमफ्राय साबस्क्राइब खालामनो फैसा नाङा लोगोफोर फ्रियावनो जायो बेनि थाखायनो नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालाम आरोना बार नोंथांमोनखौ खावलायदों अननानै साबस्क्राइब खालाम जिखुनु जाया नोंथांमोना बै भिडिअखौ नायना लादो बै भिडिअआव जेनोखि बिथांनि फेसबुकनि नामखौ आं बै भिडिअआवनो लिरना होगोन नोंथांमोना गोसोबा बिथांनि मा होनो फेसबुकआव थांनानैबो जायगाखौ सोंहैनो हागोन आरोना बिथांनाव DM खालामहैनो हागोन बिथांनि जायगाखौ सोंहैनो हागोन बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोदो लोगोफोर मानसिया माबादिमोन ओमफ्राय मानि थाखाय बेफोरबायदि जाया बेखौथ' गासिबो मिथिजोबला आरोना जिखुनु जाया नोंथांमोना भिडिअखौल' नायना लाग्रोदो आरोना खारदों मानसि बुथारग्राया खारबाय मानसि बुथारग्राया होसो हिनजावखौ बुथारना खारबावो हिनजावखौ बुथारनानै मानसिखौ बुथारनानै हानानै दोननायखौ हिनजाव दाख्लैसो हाबा जाबाय दाख्लैसो हाबा जाबाय हिनजावखौ बुथारनानै बिदि फबनानै दोनबाय थोर आयौ आं मोदोम मावलायबायहाय खानानै दोनबानो जायो मनसिया नोंसिनि न' खाथि मानसि फबनायाबो न' खाथि बुथारनायाबो न' खाथि ओरैखौ दंफां खाना दोनलै पुलिस लेंहरना हरदो बेखौ लेंहरबाय आयौ खायखौ खा जेराव हराबा जाया बेखौ ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुबाय बै भिडिअखौ नुनानै मोनथिखाबाय जानांगौ बिथाङा हाबा जानाया बेसे गोबाव जाखोमोन ओमफ्राय जायगाखौथ' आं नोंथांमोननो खिन्थाना होनो हायासै जुदि बिथाङाहाय आं बिथांनाव सोंहरदों बिथाङाहाय दाहायफोर कमेन्टखौ रिप्लाय खालामोबा आं नोंथांमोननो कमेन्ट बक्सआव लिरनानै होगोन आरोना नोंथांमोना कमेन्ट बक्सआव थांनानै चेक खालामहैनो हागोन आरोना बिथाङा जुदि रिप्लाय खालामो अब्ला आं नोंथांमोननो खिन्थानो हागोन आरोना ओमफ्राय आंबो सोंहरदोंमोन बिथाङा बेसे गोबावजों रिप्लाय होयो नायनोसै ओमफ्राय नोंथांमोना नैबे भिडिअखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ बारा गोलाव बानायला होनना बुंबा दा बोथोरा एसे टाइमनि आंखाला मानो होनबा सर्ट दा दैज्लां बोथोर नालाय बेनि थाखायनो भिडिअ बानायनोबो टाइम दिहुननोबो बिराद सर्ट आरोना ओमफ्राय बेफोरबायदिनो नोंथांमोनजों गेजेर भिडिअ लाबाय थागोन आरोना दैनिक नङाबाबो नोंथांमोना बेफोरबायदिनो अनसायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आंना दा 6K कमप्लिट जाबाय आरोना साबसक्राइबारा अननानै नोंथांमोना एसे हाजासे शेयार खालामबाव आरोना जाहाथे नोंथांनि सिगाङाव मोजां भिडिअ लाबोनो हायो आंनि नैबे इउटुब चेनेलाव होनाय भिडिअआ जाहैबाय जे बुस्थुआ फेसबुकआव ट्रेन्डिं जायो बेफोरखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नाजायो आरोना गोबांथार मानसियानो फेसबुकआव नायाना ओमफ्राय सोरबा नुस'ना बेफोरखौ आङो नोंथांमोननि गेजेराव लाबोनो नाजायो आरोना जेसेबांनाखि जेनेबा आंनि फेसबुकआव नुजाफैनाय आं नुनाय बेखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामहरो ना आरोना आं लोगोफोर जिखुनु नोंथांमोना
बांसिनानो नुवा सोरबा सोरबा बांसिनानो मा होनो फेसबुकाव एक्टिभ थाया बेनि थाखायनो इउटुबाव बांसिन सोरबा बांसिन एक्टिभ थायो बेनि थाखायनो आंनि बेफोर भिडिअखौ आङो इउटुबाव लाना फैनाय जायो आरोना ओमफ्राय हागौमानि नोंथांमोनजों बेफोरबायदिनो भिडिअ लाबाय थागोन आरोना ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामना थाबाय लोगो मोनसिगोन नेक्स्टआव बाय